हेलो बेबी फनखौ मानो थाबो रिसिभ खालामा एफा गोबावनिफ्राय कल खालामगासिनो दंमोन आं मा खालामदों आंसो गोमै नोंनि बिबै नङा नोंनि बिबैनि बिनानाव आब'आबो बेनो जाबाय दा नामा मिथिखादोंमोन आं नोंखौ रिसिभ खालामदों होननानै ओरैनोसो बुंदों ओमफ्राय नङा दे गोमै आब'नो खिन्थाजानो गिखाथारदोंमोन गियाखै दे मा खालामदों ओमफ्राय नोंजों फन रायज्लायगासिनो दं गोमै नोंलाय आंबो ओरैनो दं आब'खौ थाब लांफैखादोसो गोमै नङाब्ला गुबुननो हरजागोन थाथों गुबुना लांब्ला मोजांसै नोंखौ लाबोगोन ना नोंसो साफासिनखा आयौ गोमै नोंगौ आरो आब'नो खिन्थाजाब्लासो ओइ खिन्थानाङालै खिन्थाया दे जागोनलै बिमाबो ओमफ्राय माब्ला फैगोन जोंहानाव आलासि जानो गियोलै आं गियाबोसोखौ जेराबा करियानलाय नोंसिना फादारा नंगौथ' आरो गोमै बिदि गिखब्ला मोनगोन आरो नों आब'खौ खावना लाबोनोसै हराब्ला रलाय र' आइफनाव दोनै दोनथ'लाय फैनाय